बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। मानास हायुङारि बागाननि बयानफारा रेन्जआव खुंगा 58थि कालि फुजा खुंफुंनो लादों। दिनै दुलाराय भारतनि सोरगिदिं जेरावबो कालि फुजा खुंफुंनो लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समाव मानास हायुङारि बागाननि बयानफारा रेन्जआवबो सानसेनि हाबाफारिजों कालि फुजाखौ खुंफुंनो लादों। बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो गाहाय हाब्लांखौ बेखेवनानै होयो बयानफारा रेन्जनि रेन्जार कामेश्वर बर'आ। बिनि उनाव सोरगोआरि अनिमेष देखा गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो। मानास नेसनि आफादगिरि हरिचरन दैमारि बिथाङा लोगोसे मोनाबिलि समाव कालि मन्दिराव फुजा होगोन आरो साखाथियाव थानाय जौसाङाव मोसानाय, मेथाइ खननाय बायदि हाबाफारिफोर लानाय जागोन। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। दा दिनै मानास भुयापारा अभयारण्य जिथु दा बेहाय फुजाखौ कमिटि दानानै मोजाङै सामलायनो नागिरदों। बेहाय आं पेन्डाल बेखेवबाय। दा बेहाय दा मोनायाव रायजो राजा फैनानै मोजाङै बेखौ सामलायलाङो, आं बेखौनो अनुर'ध खालामो। आरो बे गासै रायजो राजा खाथिनि मानसिफ्रा गोदो जेबो मिथियामोन, हाग्रा बंग्रा बिदिनो अनिस्ट खालामदोंमोन। दा नाथाय मोजांसो मोजां फैबाय। दा बेखायनो आं बेखौ अनुर'ध खालामो आरो उनाव बांसिन मोजां जाबावो आं बेनि थाखायनो खावलायो आरो बेखौ। बिदिनो जिखिनि गभर्नमेन्टआ निधि होदों बेखौ पालन खालामनानै बेखौ सोलियो, बिनि थाखाय आं बयखौ खावलायो। दा आङो बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय जे गभर्नमेन्टनि मथे जिखिनि फालिनांगौ दङ बेखौ फालिनानै सोलिबानो जाबाय आरो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार, जिप साफारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334।